खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौरां दङ मोनसे सांग्रांथियारि खौरां। उन्दुनाय समाव चार्ज होनायनिफ्राय गोजानाव थानाया जोबोद गोनां। उन्दुनाय समाव मबाइल फन चार्ज होनाय सासे फाहामगिरिया अबथिरायै जिउ खहा जादों। गावनि उन्दुबाय थानाय बिसिनायाव दोननानै चार्ज होनाय मबाइला हरखाबै बेरफ्रुयो। जाहोनाव तारिकुल आलम मुंनि सासे मेडिकेल कलेजनि फाहामगिरिया जायगायावनो जिउ गोमायो। सुलुंनि बादिब्ला फाहामगिरिया हरनि 1 रिंगासो समाव डिउटि जोबनानै गावनि मबाइलखौ चार्ज होनानै उन्दुलाङो। नाथाय हरखाब चार्ज होनानै दोननाय मबाइला बेरफ्रुनानै फाहामगिरिया जायगायावनो जिउ गोमायो। बे जाथायनि सायाव सांग्रांथिया बेनोदि उन्दुनाय समाव मबाइल फनखौ चार्ज होनायनिफ्राय गोजानाव थानाया बयनिबो गोनां। नैथि खौराङाव दङ फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि आरो फावखुंगुर सानि ब्रह्मनि फाव खालामनायाव सिख्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो दङ गोदान मिउजिक भिडिअ'। फिखुंगुर हाज'वारिनि दिहुननायाव सिख्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शननि बेनाराव थाबैनो गोसो आंनि रमान्टिक मिउजिक भिडिअ'खौ नुनो मोनसिगोन। बे मिउजिक भिडिअ'नि शुटिंखौ दासान्दि दाब दाब जायगाफोराव खालामगासिनो दं। मख'नाय जायोदि गोदानै दिहुननो लानाय बे मिउजिक भिडिअ'नि मेथाइखौ सिख्रि सिख्ला फिल्म प्रडाक्शननि बिगोमा फिखुंगुर हाज'वारियानो लिरदों आरो देंखो होदों। लोगोसे मेथाइखौ रोजाबदों पुर्निमा आरो तरुण बिथांमोना। थामथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय हस्तिनापुर बिजनी मौजा दख'रा एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि सासे गोख्रों समाज सिबियारि सन्जिब मुसाहारिया रुंसारि जाबाय। बिथांनि अबथिरा रुंसारि जानायखौ ओनसोलनि सुबुंफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। खौरां मोननाय बादिब्ला बिथांखौ गुवाहाटी जिएनआरसि देहा फाहामसालियाव फाहामथाय होगासिनो दङमोन। ब्रैथि खौराङाव दङ बिजनीयाव ड्राग्सजों लोगोसे सासे सुबुंखौ हमदों। चिरां जिल्लानि बिजनीयाव पुलिसा सिग्रोमनानै बिजनी हलसेल मैगं हाथाइनिफ्राय सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिया कावाटी काटानि रहित मिया होननानै मिथिनो मोननाय जादों। हमजानाय ड्राग्स फालांगिरिनिफ्राय 30.59 ग्राम ड्राग्स, 23 कन्टेनार लांदां कन्टेनारनि पेकेट आरो गंसे स्कुटि AS15Q8449 जब्द खालामनो हादों। उनाव बिजनी पुलिसा हमजानाय ड्राग्स फालांगिरिखौ बिजनी पुलिस थानायाव लानानै थाङो। बाथि खौराङाव दङ सनितपुर जिल्लानि दुलाराय माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि सांग्रांथि मेल। मैया सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय खैलाजुलि बियाब बाथौ गुथुमनि सिबिसालि खैलाजुलियाव सनितपुर जिल्ला दुलाराय बाथौ गुथुम माइनाव आफाद आरो लाइमोन आफादनि सांग्रांथि मेल जानानै थाङो। बे हाबाफारियाव बाहागो लादों जिल्ला माइनाव आफादनि आफादगिरि मीना मोसाहारि, लेङाइ आफादगिरि मालती सरगियारि, गाहाय नेहाथारि मंगली रानी बसुमतारी, लोगोसे माइनाव आफादनि बायदि बिबानगिरि आरो लाइमोन आफादनि आफादगिरि सुरेन बर', हारिमु नेहाथारि रंजाखां रामसियारिजों लोगोसे गुबुन गुबुन बिबानगिरिफोर आरो खैलाजुलि बियाबनि सिङाव थानाय गाहाय दौरि जादब नार्जारि, लोगो दौरि बिरेस्वर नार्जारि, खैलाजुलि बियाबनि आफादगिरि रंगिल बसुमतारी, गाहाय नेहाथारि मिन्दु राजा बसुमतारी आरो बियाबनि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिनि बाथौ सिबियारि बिथांमोना बाहागो लादों। द'थि खौराङाव दङ मेकआप आरो बिउटि पार्लारनि जोहै गावखौ जिउ राहा दानो सानग्रा लाइमोनफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। बाक्सा जिल्लानि बरमा कलेज र'डआव गोदानै मेकआप आरो बिउटि पार्लारनि फोरोंथाय होग्रा एकाडेमि बेखेवदों आरो बे आर'नाइ मेकआप आरो बिउटि पार्लार एकाडेमिखौ गोजा फिथा हानानै बेखेवना होयो। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंग्रि करिश्मा बर'आ बे बेखेवनाय हाबाफारियाव बाहागो लानानै करिश्मा बर'आ आथिखालाव मेकआप आर्टिस्ट आरो बिउटिशियान फोरोंथाय लानायनि उनाव खामानि गैजायै सासे बेखार लाइमोना जिउआव गावखौ गसंथानो हानाय लामा लानो हायो होननानै फोरमायो। स्निथि खौराङाव दङ मुख्यमन्त्री आत्मनिर्भर बिथांखिनि सेथि खोलोबनि रांखौ दिनै खानाफारानि फोथाराव होनाय जासिगोन होनना चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंथिदों। दिनै फिन मोनसे गोदान बिथांखि जागायगोन होनना गिबि मन्थ्रिया बुङो। गोबां लाइमोनफोरा सरकारि साख्रिनि आनजाद होआखै आरो सरकारि साख्रिखौ बयनोबो होजोबनो हाया। बेनिखायनो लाइमोनफोरा दारिमिन फसंथान आरो फालांगि खालामनो थाखाय 2 लाख रांनि अनसुंथाइ होनाय बिथांखिखौ सरकारनि जानानै फोसावदोंमोन। 2 लाख रांखौ मोजाङै बाहायोब्ला इयुनाव गाहाय मन्थ्रिनि मुद्रा बिथांखिनि हेफाजाब लानो हायो आरो 2 लाख रांखौ बांहोनोबो हायो होनना गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फेसबुक लाइभनि गेजेरजों बुंथिदों।